हेलौ लोगोफोर गुड इभिनिं जों दा साथिखला लगायनो थांगासिनो मायावहा स' बयनिसिमबो गिबियावनो काति फोरबोनि गाहाम हामलाय हरनाय थाबाय नै लोगोसे आंबो दङ जोंहा फावदुर ओमफ्राय आनै दङ उनथिंजायले आनै दङ दा बाबा माव फैगासिनो आरो जों फैग्रोबाय थादों गनखौ खिथिहरलाय स' दा जों थांबाय थानोसै नै लोगोफोर जों थांगासिनो एसे गोजान मानिना दुब्लिया स' थाबाय जों थांगासिनो ओइथिंजायसो दङ नै ओमफ्राय जोङो थाबाय थांगासिनोमोन दैमा सेर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखायो जानो हागौ काति फोरबोखौ जोङो मानो फालियो आरो जों माइ दुब्लियाव थांनानै मानो साथिखला सावो मोनथियो बिनि फारसे आं फंनैसो बुंनो सानदों बे काति फोरबोखौ आसिन दाननि जोबखालि सानखौ काति फोरबो हिसाबै फालिनाय जायो बे आसिन काति दानावनो माइ दुब्लिफोरा सोमखोर महर लानानै माइआ थरायो बे सोमखोर दुब्लिफोरा सनानि गाब लानानै गावनि नखरजों लोगोसे समाज हादोरखौ गोख्रों खालामनायनि थुलुंगा काति फोरबोआव बिमा लोखिखौ खुलुमनाय जायो बे खुलुमनायानो जाहैबाय जे साथिखला सावनायाव बे साथिखला सावनायानो जाबाय जाहाथे थरायनाय माइ दुब्लिया खैफोद आफोदनिफ्राय बारग'नो हायो बे समाव नेमखान्थि बायदिब्ला सियाल गाबनायनि सिगां जों माइ दुब्लि बाख्रि मैगं थाइगं बारियाव गासा सावनाय जायो जाहाथे अराव एम्फौ एनलाफोरा बारसोमनानै थैयो आरो लोगोसे बे काति फोरबोखौ सोरांनि रंजानाय सान हिसाबैबो फालिनाय जायो दुब्लिसिम सहैनायसिम मोनाबायानोमोन स' भिडिअखौ बारा क्लियार नुवासै खोमसि जाबाय नालाय केमेरायाबो बारा दामि नङा एक्चुअलि केमेरा माने मबाइलाबो बारा दामि नङा नालाय स' नायसाबदो ओमफ्राय जों आर'ज गाबबाय आइ अनसुलि बिमा माइनावनियाव जाहाथे आइ अनसुलि बिमा माइनावा जोंनि माहेन्द्रआव हाबहैयो आरो लोगोसे जोंनि माहेन्द्रआव अन्थाइ बायदि गिलिर जानानै जाहाथे थाबाय थायो आरो जोंखौ जाहाथे फोथांना लाखियो जिहेथु जों आइ अनसुलि बिमा माइनाव गैयाबा जों रावबो थांना थानो हाया मोनथिखायो नै जों ओमफ्राय लगायखांबाय साथिखलाखौ बेनि उनाव न'आव फैनानै थालिर बिफां गायखायो नालाय काति फोरबोआव लामा फैनानै जों लामायावबो थालिर बिफाङाव साथिखला लगायफैबाय बिबार बारसे